खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सिंह राशिनि आगस्ट दान 2025 मायथाइनि दानसेयारि राशिफलनि सायाव भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। सिंह राशि। सिंह राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय आगस्तनि जागायनाया आसा खालामनायनिख्रुइ एसे लासै आरो बाङाइ फिथाइ गोनां जानो हागौ। नाथाय दाननि नैथि खावसेसिम जिरादफोरा नोंथांनि लुबैनायजों गोरोबफानो हागौ। आगस्तनि गिबि सप्तायाव नोंथाङा खामानिनि सोमोन्दै गोबां नाजानांनो हागौ। बे समाव जिरादफोरा गोबां समावनो नोंथांनि मोजां मोननायनि बेरेखायै थांनो हागौ। नोंथाङा नेम आरो खान्थिफोरखौ सिफायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, नङाब्ला नोंथाङा राङारि आरो मुंदांखा खहाजों मोगा-मोगि जानो हागौ। बे समनि गेजेराव नोंथांनि सिङाव गोसो बायनायनि मोन्दांथिफोर सोमजिनो हागौ, जायनि जाहोनाव माब्लाबा नोंथांनि रागाया गोमानो हागौ। नोंथाङा नोंथांनि आखु आरो सावस्रि मोन्नैखौबो जोथोन लानांगोन। सिंह राशिनि सुबुंफोरा दाननि गिबि खावसेयाव गावसोरनि गोरोन्थिफोर आरो गोसो बायनायनि मोन्दांथिफोरखौ दिन्थिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, नङाब्ला नोंथांनि सुथुरफोरा बेनि मुलाम्फा लानो नाजानो हागौ। आगस्तनि नैथि सप्तायाव सिंह राशिनि सुबुंफोरा माखासे नाङा-फाङा आगानफोर लानांनो हागौ। जुदि नोंथाङा नोंथांनि साख्रियाव सोलायनाय लाबोनो एबा फालांगिजों सोमोन्दो गोनां मोनसे गोनां थिरांथा लानो सानदोंब्ला आगस्तनि नैथि खावसेया बेनि थाखाय आरजाथाव जागोन। बेबादि थासारियाव आबेगजों बोगथाबजानानै हाखु-दाखुयै जेबो गोनांथार थिरांथा लानायनि गोरोन्थि दाखालाम। दाननि नैथि खावसेया फालांगिजों सोमोन्दो गोनां दावबायनायनि थाखाय गोजोनथाव, मुलाम्फा गोनां आरो दावगालु फोरमान जागोन। बे समा सम्पथि आरो आयजों सोमोन्दो गोनां खामानियाव नांथाबना थानाय सुबुंफोरनि थाखायबो जोबोद मोजां जागोन। सोमोन्दोनि नोजोरजों आगस्तनि दानआ मोनसे गलाय-गथाय बेग जागोन। बे दानाव नोंथाङा नोंथांनि मोजां मोननाय खामानिफोराव गोरोबथा खालामनांनो हागौ आरो गावनि नखरनि खुसिखौ लाखिनो गोनांथि जानो हागौ। नखरारि खौसेथिखौ लाखिनो थाखाय फिसा-फिसौ आयदाफोरखौ नेवसिनाया नोंनि थाखाय गाहाम जागोन। बेबादिनो नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउ आरो जुलियारि सोमोन्दोखौ साबसिन लाखिनो थाखाय नोंथाङा नोंथांनि गोसो जानायखौ जाबसिननायनि अनगायै गावनि जिउ लोगोरिनि मोन्दांथिफोरखौ बेसेन होनांगोन।